दाखालि मोनसे बाथ्रा दुखुनांथाव बाथ्रा खोनादों आंनि लोगोनि आंनि फंबायनि लोगो हाबा जाबायमोन बिमा गाराखै बिहावा थैबाय दायो बिफाया थैबाय दानाबा बिमाया फिसालाजों उन्दुनो नागिरो हिनजावखौ उन्दुनो होला हौवा थैखांनानै बिहामजोखौ उन्दुनो होला दा गारलायनानैसो दङ बिमा गाराब्ला बिफा गाराब्ला बेफोरबायदि समस्याफोरा जोंनि न'खराव जायो आरो जों मोनसे गोग्गो मोनसे मोजां न'खर बानायनो हाया जायहा न'खर बानायनो थामथिम नङा बिसोरो न'खर बानायनो हाया हाबा जानायनि मोनसे कारना बे हाबा जागोनब्ला बिनि थाखायसो जानो मोनसे न'खर बानायनो नों न'खर बानायनो हानाय केपासिटि नोंहा दंना गैया नों मोनसे न'खर बानायनो हानाय नोंहा मोनसे रिसर्स नों बानायना लाबायना लायाखै ओरैनो हाबा जासोदों मानसिफ्रा आंबो जानोसै बे नङा आं मोनसे न'खर बानायनो थाखाय हाबा जागोनब्ला आं रेडि नंगौना नङा दाना गथ'फोरखौबो ओरैनो मोनला हस्पिटालाव लांनानै बायनानै लाबोनांगौ बायदि लाख थाखा ओरैबायदि सेंग्राफोरा हाबा जादों जायहा पकेटाव हाजारसे जायहा सिपियाव हाजारसे थाखाबो गैया दाख्लै सासे सेंग्रा हिनजावा डिलिभारि हस्पिटालाव लांनांगौ जाबाय हाजारसे थाखाजों लाना थांदों पकेटाव गैया जेबो खामानि मावासे रेडि नङामोन न'खर बानायनो गथ' गथाय खांनो हामथि नङामोन ओरैनो हाबा जानाय मानसिफोरा हाबा जानायखाय हाबा जालाबायबाय न'खर जागोन बिदिब्ला जानाय नङा दा बिफाया हाजारसे हरदेरदों 2000 जाबाय 2000जों गथ' मोनबावो दायो फुथारगोन नोंसोरखौ बे सेंग्राफोरा फैसा गैयाब्ला बबे प्राइभेट हस्पिटालाव 80,000 90,000 होनानै गथ' दिहुननो हादों गाय जेबो मावनो रोङै जायहा न'खर बानायनो थामथिम नङा बिमा गाराखै बिफा गाराखै बिदि सेंग्राफोरजों थांनाङा फुथारगोन नोंसोरखौ बिसोरो गाबख्रावबाय थाब्लाबो नोंखौ लांनो हानाय नङा बिसोर लाङोना बिसोर लाङो हस्पिटालाव मोजां डक्टरनाव बिसोर लाङो जाय बिमाखौ नांथारला बायदि गारनानै खालांनायमोन जाय बिफाखौ नोंस्रानाव फैथारला बायदि गारनानै खालांनायमोन दानाबा बिस्रानावनो फैनानै थाफैफिननांगोन जायखिजाया बेबायदि बिमा गारै बिफा गारै सेंग्राफोरजों हाबा जानो थाङोब्ला मोनसे दैखुन्थि ख्रिस्टियान न'खर बानायनो हानाय नङा बे फेल'शिप लोगो लाज्लायनो थाखाय जों हाबा जायो लोगो लाज्लायनो